दिनै आसामनि ग्रुप अफ मिनिस्टारनि जेनाखि रिपर्ट बे रिपर्ट बादियैब्ला मोनद' हारिनो जिहेतु एसटिखौ होनो थांगासिनो दङ बे एसटिखौ होनो थांनायाव बिथांमोनहा केटेगरि खालामदों जेनेबा हमना लादो थाखानाय जेनाखि एसटि प्लेन एसटि भेलि एसटि हिल्स प्लेनजों आरो हिल्सजोंथ' दंखायो दा बिथांमोनहा जेनाखि केटेगरि खालामनानै दिनै पार्लियामेन्टआव हरबाय दा बेवहाय जोंहाबोथ' आसामाव गोबां जोंनि बर' दैदेनगिरि दंमोन एमएलए दं मिनिस्टार दं बिथांमोनहा बेखौ सिगाङाव जखननाखि बे ग्रुप अफ मिनिस्टारनि जेनाखि रिपर्ट बा मोनसे बानायनानै हरदों बेखौ बिथांमोनहा सिगाङाव नायफामदोंना नायफामाखै बे मोनसे आंनि सोंनाय आरो जेरावनाखि एसटिखौ होनो थांनायाव बेहाय मोनसे भेलि बा मोनसे बेफोरबायदि क्राइटेरिया गैया दा जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे मोनद' हारिफ्रा क्राइटेरियायाव गोलैया होननानै बुंबाय थायो थांनानै पार्लियामेन्टआव रिजेक्ट जाखागोन होननानै पार्लियामेन्टआ मा जिनिस पार्लियामेन्टखौथ' बिथांमोनहा बुंदों जे रिजेक्ट जाहैगोन दा बे पार्लियामेन्टआव सावरायनानैसो जिनिसखौ पास खालामनाय जायो मानसियासो क्राइटेरियाखौबो बानायनाय दा बिथांमोनहा गावसोरखौनो पार्लियामेन्टनि बा इन्डियान कन्स्टिटिउसननि एक्सपार्ट होननानै साननानै लायो दा बिथांमोनहा बेबायदि बुंनाया जोबोरैनो भुल दा जोङो जेरैखि जाया आसामाव जेसेबां जोङो 14टा जनगोष्ठी दङ जोङो जयैनो बिथांमोननि जेनाखि रिपर्ट हरनाय बिनि एगेन्स्टै जोङो जेरैखि जाया जोङो धरनाखौ होनांगौ प्रटेस्ट होनांगौ आरो आं खावलायो जोंनि गेजेराव जोंनि बिटिसि हालामाव बिथां हाग्रामा सारमोनहा देरहासारमोनहा जे प्रयोजन जायोबा जोङो एनअसिखौ हरबावगोन होनना बुंदों बे एनअसिखौ हरनाया बिथांमोननि पैतृक सम्पति नङा बिफानि सम्पति नङा बिथांमोनहा गावसोर गोसो जाबानो हरनाय बे खेमथाखौ बिथांमोनहा बबेनिफ्राय मोनखो आं देरहासार बिथांनाव सोङो बिथाङा गावनि मर्जिखौथ' बुंदों बियो मारै बुंनो मोनखो बेलाय बबे ब्रेनजों बबे माबाजों सिनायथाराजों बिथाङा बे एनअसिखौ प्रयोजन जायोबा जों लिरनानै हरबावगौ होननानै बुंदों बे बिटिसिआ 5,000निबो बांसिन शहीद जानानै जों मोननाय बेवहाय जोंनि थामोनथाया अरायबो थानांगोन आरो सारा आसामाव जोंहा जेसेबां बा सेन्ट्रेल लेभेलाव जोंहा जेसेबां खथा दङ बे खथायाव बिथांमोनहा उइदाउट एफेक्टिं होनना बुंदों बबे फर्मुलाजों उइदाउट एफेक्टिं होनना बुंदों बिथांमोनहा जोंनो मानो फोरमायनो हाया दिल्लीयाव जुदि दिल्लीनि पार्लियामेन्टआ बिथांमोननि आखाइनि फुथुला नामा आं बेखौ सोङो दिल्ली पार्लियामेन्टआ जे एसेबां गिदिर पार्लियामेन्ट ओमफ्राय बिभिन्न पार्टिनि एमपिफोर दङ बिथांमोनजों डिभाइड खालामनो हानाय बा बिथांमोना बिसोरखौ कनभिन्स खालामनो हानाय गोहो दङ नामा बबेनिफ्राय मोनदों बेखौलाय बेखौ आं सोङो बिथांमोनहा गावसोरनि गोसो मथ' जातिनि जेनाखि थांनाय थैनाय जातिया बेसेबां खस्थ'नि गेजेरजों जोङो दिनैसिम सफैदों बेखौ लानानै जोंखौ फुथुला खालामनो सानदों गावसोरनि मर्जि गथ' बिथांमोनहा खोथा बाथ्राखौ बुङो दिनै जोंनि इउनिभार्सिटियाव फरायनाय गथ'फोर बिथांमोनहाबो गोबां रोंगौथि दङ बिथांमोनहा BA पास जानानै मास्टार डिग्री फरायहैबाय बिथांमोनहा गोबां साननो हानाय बा मिथिनो हानाय बिथांमोनहा रोंगौथि दङ निश्चय बिथांमोननि गोसोआव मोनसे संखिनाय फैदों जुदि मोनद' हारिया जोंजों समान एसटि फैयोब्ला जोंनि खथाखौ बिथांमोनानो लाजोबगोन बा जोंहा खुनु जायगा थाहैनाय नङा बिदि संखिनानै बिथांमोनहा आन्दलनखौ खालामबोदों रेलिखौ खालामबोदों बेखौ सोर थुलुंगा होदों बै लिडारफ्रानो बै EMफ्रानो बै जोंना मानगोनां शिबनि जेनाखि राव बुंनाय बिसोरनि राव बुंनायानो बे गथ'फोरखौ थुलुंगा होदों मानोना जों जेरैखि जाया धरना होनानै होबथायाबा जोंहा उफाय गैला होननानै बिथांमोना फैदों आरो बे फैनायाव उन्दै गथ'फोर बिथांमोना इमोसन आबेग जानानै एसे एनै बिथांमोनहा सियार टेबोल बुख्रुबलांदों बेखौ बिथांमोनहा मा बुंबावदों केस होनो होनना बुंदों लेंहरनानै रायलाय नोंसोर मानो बिदि धरना होफैदों लेंहरनानै बुजाय सिङाव मा दं मा गैया क्लियार खालाय जोंनि गथ'फोरनो दिनै बिथांमोनहा धमकिसो होदों मानगोनां हाग्रामाया मा बुंदों खेमथा दङब्ला आंखौ दांनायसो होनना बुंदों आं खावलायो मानगोनां शिबखौ
नोंथाङा सासे जोंनि बिटिसिनि मुरब्बी गाहाय लेंहरनानै नोंथांमोनहा बुजाय सावरायनायनि गेजेरजोंनो जुदि लामाया दंब्ला समाधान जागोन। आं मानगोनां बिथां शिबखौ आङो खावलायहरो गुरैयैनो। थारैनो मोनद' हारिसाफोर थारैनो जुदि बे मोनद' एसटिखौ होयोब्ला जोंखौ खुनु रक्षनाबेक्षन होआलासैनो जोंजों समान होयोब्ला जोंहा जेरैखि जाया खहा दङ। खहाया सानथ्र'हायै खहा दङ। जेरै आहम जाति, आहमफ्रानो दिनै आसामखौ खुङो, आहमफ्रानो दिनै आसामनि मालिक। समस्त इन्जिनियार, डक्टर, अफिसार, खेरानि गासिबो बा राजनितिबिद बा दिनै दिसफोरखौ सालायग्रा बे आहमफ्रानो। दा बिथांमोनजों जोंनि मेलेमा दा इसिबां माने चेलेन्ज खालामनो हानाय सफैथ'वाखै। अब्ला जों बिथांमोनजोंनो मन'जागोन, बिथांमोनजोंनो जों गाग्लोबजागोन। जोंनि जेनाखि अस्तित्व थाखानाय बे लासैनो गोमालांजोबगोन। आं बेखौनो बुङो। सासे सिनियर नोगोरारि जानानै नोंथाङा मा खावलायनो सानो बा खावलायनो लुबैयो नामा जे बे अलखदनि समाव गासैबो बर'नि राजनितिक दोलोनि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर आरो जिथु आसामनि दैदेनगिरिफोरखौ खौसे जाजानो लुबैयो नामा नोंथाङा? आङो दिनै जोंनि जेनाखि गासिबो जेनाखि 14था जनगोष्ठी ट्राइबेल दङ बा गासैबो बर' माहारि, जोंनि राजनितिक पार्टि, सोर बिपिएफ, सोर इउपिपिएल, सोर बिजेपि, सोर कंग्रेस बा गासै नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन, जोङो ज' जानानै जोङो जेरैखि जाया बेखौ होबथानो नाजानांगोन बा जोङो जोंनि रैखाथिनि थाखाय जोङो धरनाखौ होनांगोन बा माबा मोनसे लामाखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों आखायाव लानानै जोंनि लामाखौ जोङो सुरक्षा बा रैखाथि होनो जों नाजानांगोन।